लोगोफोर नोंथांमोननिखौ मोनसे निउ भिडिअ लाना फैबाय दिनैनि निउ भिडिअआ जागोन आं नोंथांमोननिखौ मोनसे पार्कर फ्लिप फोरोंनो नागिरदों। दिनैनि पार्कर फ्लिपआ जागोन नोंथांमोना जेनाखि गल खुन्थिया नुखाबाय आंनि खाथियाव आङो दिनै नोंथांमोननिखौ बेगजामखौ माबोरै बे गल खुन्थियानिफ्राय माबोरै बेगजाम होगोन आं बेखौ नोंथांमोननिखौ दिनै फोरोंगोन। नोंथांमोना गोबाङानो एक्साइटेड जायो माने माबोरैहाय बिदि गोजौफोरनिफ्राय माबोरै बेगजाम होगोन माबोरै बारगोन गोबाङानो नोंथांमोना बारनो गोसो जायो आरो जायबानाखि साहस हायिनि थाखाय नोंथांमोना बारनो हाया। बेनिखायनो आं नोंथांमोननिखौ दिनैहाय माबोरैहाय बे गल खुन्थियानिफ्राय माबोरै बारगोन आं बेखौ नोंथांमोननिखौ फोरोंनाय जागोन आरो नोंथांमोना गोबाङानो बिदिनो गाहायफ्राव नोंसिनि गाहायफ्राव गोबाङानो नोंथांमोना माने बारनो हायो। बेनिखायनो आं नोंथांमोननिखौहाय दिनै बे गल खुन्थियानिफ्राय माबोरैहाय बेगजामखौ होनानै बारनो हायो आं दिनै नोंथांमोननिखौ फोरोंनाय जागोन आरो दानिया फैदो लोगोफोर आङो भिडिअखौ बारा गोलाव खालामालासे स्किप खालामालासे नोंथांमोननिखौ स्टार्ट खालामसै होमबा नोंथांमोना नायलांबाय थादो। दा नोंथांमोननिखौ होनानै दिन्थिसै माबोरैहाय बिनिफ्राय माबोरै बेगजाम होगोन आं बेखौ नोंथांमोननिखौ खिथासै आरो होमबा नोंथांमोना नायलांबाय थादो। लोगोफोर दा बिनिफ्राय माबोरैहाय बेगजाम होहरगोन माबायदि साहस लानांगौ आं नोंथांमोननिखौ खिथागोन आरो ना बिनिफ्राय माबोरै बेगजाम होगोन होमबा आङो फार्स्ट होनानै दिन्थिसै नोंथांमोननो। जाबायना बिदि होना नोंथांमोना माबोरै खिथागोन बे गोजौनिफ्राय माबोरै बेगजाम होगोन आं नोंथांमोननिखौ फोरमायगोन आरो बिदि माबोरैहाय साहस लानानै हरगोन नोंथांमोननिखौ आं फोरमायगोन। दा नोंथांमोनाथ' नुबाय माबोरैहाय बेगजाम हरगोन दा नोंथांमोना बे गोजौनिफ्राय बेगजाम होनो थाखाय गोबां साहस लानांगोन। बेनिफ्राय हरनो थाखाय माने स्पिड होलाबायबा जानाय नङा खरा होबा जानाय नङा माने लासैहाय जलग' हरनांगोन आरो लोगोफोर बिनिफ्राय खरा हरबा जानाय नङा ओंखायनो लासै हरनांगोन आरो लोगोफोर माने नोंथांमोना गोबाङानो माने नैबिदि गोजौफोरनिफ्राय नोंथांमोना बेगजामखौ होनो हायो। गोबाङानो जायनाखि लोगो नोंथांमोनाहाय फिसा फिसौ क्लिपखौ बेगजामफोरखौ नैबिदि गोजौफोरनिफ्राय गोबाङानो होनो हायो। नैबे गोजौफोरनिफ्राय नोंथांमोना गोबां होनो गियो माने साहस गैयिनि थाखाय नोंथांमोना गिनायनि थाखाय बिदि गोजौफोरनिफ्राय बेगजामफोरखौ होनो हाया। दा बेनिखायनो आं नोंथांमोननो बे बेगजामखौहाय माबोरै बिदि गल खुन्थियाफोरनिफ्राय माबोरै बेगजाम होगोन बेखौ आं नोंथांमोननो खिथानाय जागोन। दा नोंथांमोना गोबां नायलांबाय थाबानो जाबाय आङो खिथालांबाय थागोन बेगजामखौहाय माबोरैहाय बिदि गोजौनिफ्राय माबोरैहाय हरगोन माबोरै साहस लाना होगोन बेखौ आं नोंथांमोननो फोरमायगोन आरो अके आङो दा नोंथांमोननो खिथासिनसै बेगजामखौहाय माबोरैहाय हरोबा माबोरै बिनिफ्राय बेगजामखौ हागोन आं नोंथांमोननो खिथासिनसै आरो लोगोफोर दा नोंथांमोना बिनिफ्राय माबोरैहाय बेगजामखौ हरगोन माबोरै साहस लानानै नोंथांमोना बिनिफ्राय बेगजाम होगोन दा आं नोंथांमोननो खिथागोन आरो माबायदि साहस लानांगौ बेनिफ्राय बेगजाम होनो थाखाय नोंथांमोना बिनिफ्राय बेगजाम होनो थाखाय गोबां साहस लानांगोन माने बिनिफ्राय गोजौ होलाबायबा जानाय नङा माने बिनिफ्राय लासै होनो रोंनाय जानांगोन आरो दा आङो होनानै खिथासै बेगजामखौहाय नोंथांमोना बिदि थानानैहाय बेगजामखौ खरा होबा जानाय नङा लोगोफोर माने लासै होनो रोंनाय जानांगोन लोगोफोर दा आङो होनानै खिथासै अके बेगजामखौ थादो लासै होदो आरो जि होबानो जागोन आरो जि होबानो जागोन आरो लोगोफोर बिदि लासै होनो रोंनाय जानांगोन लोगोफोर माने बे गोजौनिफ्राय एकदमबारे बोलो होनानै स्पिड होबा जानाय नङा ओंखायनो नोंथांमोना जलग' हरनांगोन आरो बिनिफ्राय होनबानो हागोन आरो नोंथांमोना आङो दिनै बेखिनि बेगजामखौहाय लाबोनाय जादों नोंथांमोना इजियैनो रोंखागोन बे बेगजामखौहाय गोबाङानो लोगो नोंथांमोनाहाय बिदि बेगजामफोरखौहाय गाहायफोरनिफ्राय होनो हायो बेनिखायनो बे जि गोजौनिफ्राय नोंथांमोना गोबाङानो होनो गियो बेनिखायनो आं बे बेगजामखौहाय लाबोनाय जादों लोगोफोर